नेशनेल क्राइम इन्टेलिजेन्स एजेन्सिनिफ्राय मोनसे गोनांथार नटिस बयबो मिन्थिनानै ला, नङाब्ला नोंनि एकाउन्टनि राङा खालि जाजोबगोन। जि राङावनो नोंनो एलईडी बाल्ब जासिगोन आरो खम फैसायाव एलईडी बाल्ब मोनदों होननानै नोङो जेब्ला लागोन होनना बुंगोन, अब्ला बिसोरो नोंनिफ्राय आधार कार्ड आरो फिंगार होनांगोन होननानै बुंगोन आरो नों जेब्ला एलईडी बाल्बखौ मोननो थाखाय आधार आरो फिंगार होगोन, अब्लानो बिसोरो नोंनि एकाउन्टखौ खालि खालामजोबगोन। ओंखायनो बयबो सांग्रां जा। अखल एलईडी बाल्बल' नङा, गुबुन गुबुन मुवाफोरखौ खम दामाव होगोन होननानै सोरबाया आधार आरो फिंगार बियोबोला मालाबाबो दाहो। अन्नानै बे मेसेजखौ बयबो शेयार खालामलायदो।